बाबुखौ लानानै फैबाय जोंहा हाइपार मार्केटआव दसे थांसै जानो लुगैयो आं बेखौ गोथाव मोनथारो हेल' लोगोफोर गुड मर्निं फुंबिलिनि मोननैसिम खुलुमनाय बावहरबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ आरो आंबो इसोरनि अननायाव मोजां दङ दिनैनि ब्लगखौ स्टार्ट खालामनोसैलाय लोगोफोर बिदिब्ला नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थानो आङो दिनै मा मा शेयार खालामनो हायो नोंथांमोननो एसे शेयार खालामना होनोसै दा आङो बाबुखौ लायनो ओंखारबाय मैयाथ' मोनबोआसै ओरैनो लोगो हमनानै फैफिननांबाय दा लायनानै बेलासियावनो दोनहैफिननांगौ अब्लाबो लायनोसै थांगासिनोलाय नै आङो दा बाबुनि स्कुल फारसे ओमफ्राय नै केरेला पर'था लाबाय बिमा फिसा जाहैनोसै आंबो हारसिङै जायासै हजोंहायनो बिमा फिसा जिरायनानै जाहैनोसै दिनै सानडे नालाय बेंगलराव दखानफोरा बांसिनानो बन्द' थायो खृष्टानफोर बांसिन नालाय सानडे बा चार्चआव थांजोबो बिसोरो ओमफ्राय बन्द'बो लायो आरोखि फुंजों जाबजों रडआबो नै खालि दा बेलासियावसो जालायगोन ना आजां गाजां भिर लोंग्रा मोनखासै दखानावनो आङो मासुमबिनि जुइस लोङो थांनायनि फैनायनि दा लोंफैसैलाय दा लोंलांथ'ला फुङाव जेबो जाथ'वाखै जा बुरजा लाबोखालायबाय नै मौसुमिया बस्थासे दानो जोबलायगोन बियो फाइनेलि मोनफैलायबाय नै आरएमएस बेंगलराव दा नैबे मन्दिरनि दानफोरखौ एसे दान होनानै आर'ज गाबनानै लानोसै आंनि फिसालाखौ जेब्लायबो मोजां मोजां लाखिबाय थाथोंसै आरो आंनि फिसानि साननाय हनाय गासिबो जाफुंजोबथों गासिबो साक्सेस जाथों बेयाव बाबा शिब आइ मा पार्बती आफा गणेश दङ नालाय बाबुखौ लानानै फैबाय जोंहा बिमा फिसा दसे थानोसै दिनै मोजांथारदों माथो हो बिराद मोजां नुदों गुफुर मोनांथारदों मबाइलाव ना जोंबो फैदोंमोन ओमफ्राय बिमानिफ्राय जौसिन जाबायहाय नै बाबाया आंनिफ्राय जौसिन जाबाय बांद्राय जाबावबायसो नंगौना रुमाव लानानै फैबाय आङो दसे थानानै बिमा फिसा ओंखाम जाहैसैलाय बायहेरायाव सान्दुं गैयाबाबो गरम मोन्दों थाबायनानै सान्दुं गैयाबाबो गरम बायहेरायाव थाबायबोनोसैना बिमा फिसा मौसुमि जुइस लोंबोनो थाबायबोलायबाय बिमा फिसा बिराद मोजां बानायो जुइसखौबो पियरनो गोदैनो एसे संख्रि होनानै लोंसै आरो सोरबाया गोदै लोंबावोबा सिनि होनानै होयो आरो जागोथाव मोनखायो आरो दसे बिमा फिसा रायज्लायनोसै ओंखाम जाहैसैलाय जोंहा नै बिमा फिसा ओंखाम जाहैसै हटेलाव मा जानाय जायो नोंथांमोननो एसे शेयार खालामगोन दा रावबो गैयिबायदि गावबागाव रुम सिङाव दङ सोरबाबा बेरायहैबाय इन्टारनेसनेलाव जानोसै ना एसे गारहरखो ना मा गारहरखो इन्टारनेसनेला जानोसै जोङो नैबेखौनो दानबाय दा जोङो आंहा फिस थालि बाबुहा चिकेन थालि ओमफ्राय चिकेन बारबिकिउ अर्डार खालामबाय सफैथ'वाखै बिमा फिसा नेलायगासिनो दङ फिस थालिया नै आंना
ना फ्राय मोननै जातनि ओमफ्राय ग्रेभियाव मोननै ओमफ्राय सबजि मोनसे ओमफ्राय नैबेबो ना फ्राय नै बाबुना चिकेन थालिया बेनाबो फ्रायनि मोनसे ग्रेभिनि मोननै सबजि ओमफ्राय चाटनि ओमफ्राय गोखैजों संनाय पर'थाबो लाबोदोंसो बेहा बाबुआ आंहा पर'था लायासै नै बियो चिकेन बारबिकिउ जानोसै दा लोगोफोर फिस थालिबाथाय माने ना जाजोबो आरो मोनथाम मोनब्रै जातनि ओमफ्राय चिकेनबाथाय चिकेन थालिबाथाय चिकेन आरो मोनथाम मोनब्रै जातनि बेबायदि गोथावबो बानायो जाखांबाय जोङो जाखांनायनि नै सबबो फैबाय जाखांबाय दा थांनोसै जानो हायासै बाबाया नै केकसो खालामनानै लानांबाय जाओ दे सोबा थोड़ा सा सब खाना चाहिए खा लो थोड़ा से जाखाबाय सोमोन्दोनि खांख्राय ओमफ्राय नै लोगोफोर बे हटेलाव मा बानायो बेखौ नैबेहाय श' खालामनानै दोनो नालाय बेखौ नोंथांमोननो एसे शेयार खालामना होनोसै आङो नैबे नाखौनो जादों ना जों जागोन गिदिर नैबेखौबो जादों नैबेखौबो नैबेबोमोन ना ना बै मोनथाय मोनथिया महा थामोन खांख्रायासो देनजारखा सोमोन्दोनि खांख्राय नाथुर इन्टारनेशनेल हटेल बाबा माबेबा दखान खिन्थानो नागिरबाय आंनो बबेथिंथाय इधर से ना उधर से मैयानि ब्रिज र'डआ नै जोंना नैबे हाइपार मार्टआवनो बेरायनो लाबोबाय आंखौ बाबुआ हाइपार मार्केटआव लाबोदों आंखौ बाबाया क्या लेना है लाइटजोंनो मोदानजोबोसो नै भिडिअ खेबनायाबो मेगि नुडल्स काप कृष्ण भगवान न'आव दोनो मोजां आरोना नांगौ आरो नों फोजाग्रा हो फिसा नांगौ फोजाग्रा फिसा नाङा मोजां जोब गासिबो माखौ लानो माखौ दोननो जा नांगौ खरसा बेयावनो मोनजोबखायो जेरावबो थांनांगौ गैला आरो ओरै गिदिंनांगौनि दरखार गैला जानायनि एसे थाबायफैबाय जेबो नाङा नोंहा फैनफिरि होमबालाय जाबायबा मोनफा आलदा दोनखाजोबनाय आन्दायलायलाङोसोहां बबेखौ खेबनो फिथाइनिफ्राय लानानै मैगं थाइगं गासिबो बावनो मोनजोबो आइसक्रिम जानो नामा फट' खालामबालाय जाबाय बिलिङाव हरदो बाबा एसे जाग्रा लाबावबाय काप नुडल्स एरि लाबोआखैमोन नालाय आङो बेनिफ्राय लाबावबाय दा नैबे थाइजौ गोथां बिगुरैनो हानाय संख्रि बानलु मस्ला लगायनाय जा गोथाव मोनो आं बेखौ एसे लानोसैलाय बिमा फिसा थिगसो जानानै फैबाय दा रुमाव फैफिनलायबाय मेंलायलायबाय नै हनै फिसालाया जानोबो हायासै केकसो खालामनानै लाबोनांबाय माबानि मा होनो चिकेन थालि लादोंमोन बेहा जानो हायासै मोनसे दरसेल' जाबाय दायो मोनायाव जाहैसै जाहैदों पेक खालामनानै लाना फैबाय ओमफ्राय चिकेन बारबिकिउखौ जानानै फैजोब्बाय बिमा फिसा ओमफ्राय मेंलायलायनाय मोनबाय जानानै आरो जानानै मेंदोंबाबो आरो जानो अहाया बिमाहा जाबाबो बिमाना जानोनो अहाया जानो लुगैनायजों जाबजों नै लाबोलायबाय बिमाया थाइजौ गोथांनि खाजि लगायनाय दा बेखौ जानोसैलाय जा गोथावखा बानलु संख्रि मस्ला लगायलायनाय थाइजौ गोथां गोलाव ओरैनो बिगुरैनो जानाय जा गोथाव मोनो आङो बेसेयावनो 50 रुपिस जानो लुबैनानै लाबोबाय आं 1 piece नालाय आके देखो जानो